लाइथांनाय बिसिरंनि हाइके ताक्लाय बकराक सालो खय बाचाइबारि साबजोनालनि साक्थारमुं बाय बाचाइबारि साबजोनालनि तांनौ बस्काङाव ख्लाइजाखा गरिया तेर पान्डाव नारवा इंनि मानजाखा टीटी एडिसिनि डिपुटी सीएम अनिमेश देबबर्मा मानजाखा एडिसिनि ईएम सुहेल देबबर्मा एमडीसी अनंत देबबर्मा तै बाचाइबारि साबजोनालनि चेयरमैन बरमगोनां बिशु देबबर्मा आकसं चैत्र ताल थांगै बैसाग ताल फाइके फाइ सकपाइके गरिया मोताइतेर आबनि बागै बिसि ब्रुमब्रुमनि हाइके ताक्लाय बा हास्तिनि दालबिदाल आमचायो लुआजि जाखा गरिया मोताइतेर आबो हाइकेनो क्राक सालो खय बाचाइबारि साबजोनालनि साक्थारमुं बाय बाचाइबारि साबजोनाल तांनक बस्काङाव ख्लाइजाखा गरिया तेर पान्डाव नारवा इंनि मानजाखा टीटी एडिसिनि डिपुटी सीएम अनिमेश देबबर्मा मानजाखा एडिसिनि ईएम सुहेल देबबर्मा एमडीसी अनंत देबबर्मा तै बाचाइबारि साबजोनालनि चेयरमैन बरमगोनां बिशु देबबर्मा आकसं जाति गोथार मुचुंगै गरिया तेर पान्डानो चेंसावै रोखा टीटी एडिसिनि डिपुटी सीएम अनिमेश देबबर्मा पान्डाव नारकजाखा दालबिदाल रोजाब मुसुब तै हुकुमु पान्डारक जोंनो बाद्रुवै एडिसि हाफांगो जुदा जुदा बदलरा आसुखा नरखो खनागाबा बरक गरिया तेर ख्लायो बुइसनि छुटी दिवो बरक रिया हैছে आनो खरचा बरक YouTube प्रश्न खायो तोरो लाचिया अनिमेश नरक दा गरियानि छुटी दिबा गरियानि छुटी जोंनो रोनि जोंनो क्लेम खाया हारि बुइसनि छुटीले जोंनो रो जों क्लेम खायमानो किन्तु गरियानि बागै छुटी दिना नांनाय म दाबिति सानाय किन्तु आंचलिक दल कबिता थांदों अमो बीजेपी कांग्रेस सीपीएम नि दाबि आबसुग्लां बसाइ साइमानो हाय दिनि जे एडिसि हाफां निंगै जों कक साइ दङो जेने बुखु मोरासि दे रुमि मोरासिं थाजिङो जोंनो खाबु सारनान बागै तेबो सेंक्राग्रक आसाइथं म त्रिपुरा हाव होन रोजाब थांमानि दिनिनि म दिन सकबाइग्ला खामो जदि एडिसि हाफां मान्यांके आरो एडिसि हाफां मानखा आंचलिक दल रिजनल पार्टी नेशनलिस्ट पार्टी आसाइमानि बागैनो हायचे बगिता थांने जिनि रिगनाय रिसा रिमाय अमो गमाय थांगा एक समय हायचे खवाइ टाउन जों चाराय चाराय पुरु जखन परिपुरु जों नुगो जिनि तिप्रा जुग्रक मोसांगिया सोरांगिया जों सारि गानै बुलमा बुलसा हावाइ जुता यागो तुइ कामां कामां हावाइ जुता काखाय थांबा याकुंगो तुइचु जागो उलका हावाइ जुता से यागो तुइ सारि गानै चाम्पाहार बाचाइबारि बेहालान बुरिरंनो जों थांमा नुगोहायचे आदिन फाइगाय এবং রিগনাই বরকनो उद्धार खायनान बागिबो तै फिलसा आन्दोलन लायखा आन्दोलननि बिसिंतै जों दिनि मानखा दिनि म जरा कथारनि दिनान ककथाइजा सानान मुजुंगो जोंनो दिनि मजे रिमाय रिमानि मरिसाया रिसांगा बरिरो शर्मानिनो रिसानो पाग्रि शर्मा बाय जोंनो ततराव म फानरि रिमानि मनो रिमाय सिहनो दिनि नरक जेबाबे अर अनाउंसमेंट खायगा म तो चिन बुरि रंबागे ब्लाउज सिबला म आगिनि जुगो ब्लाउज गरै चिनि बुरि रंबागे अमनो ब्लाउज आइचे गबा जेबाबे दिनि अर अनाउंसमेंट खायगा रेक्टिफाई मा खायनाय गाबनो मास लायनाय जों मा सानाय अनाउंसमेंट दार खायने रंनो साहो रिमाय रुवै रिमाइनो याफारै बा तद्राव फानरुवै जों दाबुचिनि नारवाइ रंनो बरम रेनाय अकक मा सानाय रिसा मानेनो बोरैरगनि तिब्राजों रंबायगा म ब्लाउजनि समानसे मकक बुजोंमा फिननाय हायचे दिनि अर गोबां कक साजांनाय गरै म तेर तिनि जेबाबे अर चेंजाखा मनि आंखा टाइमिंग आं मोजां जाग्लि हायचे म जराया हायचे रुमिनि आसे तैलिलक रोजाबमुं म कलम जागो के बाबो खोनाटक जाखा किन्तु सानजा जराव टिउबलाइट गानाव आसुगै सातुं ग्रिन जरा खोनायनाय दे अन्तत चिनि दिनिनि एमडीसी अर आसुगजाक ब फानसे मा मुसाकामुं हायचे आं ब मुसामान मुखा बुब्रु सायजेमान
थांनाय विश्व युथ फेस्टिवल प्रो पापन फाइमानी दिनो जिनो अनंत बाबुनो मुसामान नुखाइছে কিন্তু পাপন্ন যদি দিবর খিনিং খিনিং রেসাব রখাই ববগল নক ঠান্ডা ঋতুগৈ থাংবাই গামু গাইছে অর তংয়াই দিনি বাগৈ ফাইনাই সালো जों गरिया देरनो 5टा निसिमी चेंगजाकनाय हर 12टा একটা জরা রুমিনো তুবদি মানিকনো তুবুদি পারমিতান তুবুদে রাং পয়সা তংগাই নেহা কাকারনো তুইর গরিয়া দেয়ার খ্লাই যাইছে তারপরে অনন্ত বাবু সানায়াং বথাসিং বতাম সাই থাকাবা অনন্ত বাবু থিমা পরেব গরিয়া দেরং থং হইসাও বাপুরা কক সাকলা আংতি থুসু থইলি আনতে সানাই বাপুরা খোয়াইনি সিমি বিপ্লবনি ককথুম চিনি খরাং